Apa? Serabi. Tabinya apa? Tabinya apa? Aduh. Mana nanya bu? Nanggung nabi. Ini mana ada? Ini rata nabi. Jaga start kalam dulu. Goledeng kameraयानो मबाइलानो गोलैदों आरो हे गाइस खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायना बावहरनाय थाबाय आरोना माने दिनै आरो जेबोथ' ब्लग बानायनांगौनि थिरांथा गैयामोन आरोना माने सानाखैमोन ओमफ्राय ओरैनो जास्ट दसेल' आरो नोंथांमोननि सिगाङावहाय माने साजानि गिटार बानायनायखौ लेखा फरायनायखौ लानानै फैदों आरोना माने टिउसन गैया नालाय आङो दा फोरोंगासिनो आरो थाफाबाय थानांगौ जायो फरिखा जाहां नालाय 21निफ्रायनो एग्जाम दङ क्लास 2 आरोना बेयो फरायनायाबो माने बिसना जों गोदो फरायनाय बायदि नङाना माने एडभान्स मोनजोबो माने गोरा जोब आरो दा ओंखायनो दा बिमाफोर थाफायाबाथाय जाया आरो माने बिसोर फाल्थु देखायनो नागिरोना बिमाफोर थाफायाबाथाय माने फाल दाननानै थगायनो नागिरो आरोखि ओंखायनो दा थानांगौ जायो आरोना माने जों दा बायहेरायावनो फरायबाय न' सिङावहाय खारेन्ट थांलाय फैलाय जादों गरमबो मोनदों ओमफ्राय ओरैनो बायहेरायाव मा खालामबाय थायो दलद थाया बे मानसिया मा खालामबाय थायो आरोना नायलांबाय थादो जों दसे फोरोंबाय थानोसै आरो लिरखांबाय बहा र' बेखौ नुवाखै नों दसे थाथ' Section time sampai nasi sampai sebentar. Ini goलैहोथारगोन बियो लेखा फरायनाङा नोंहा सोरनो आं दुगैयाखैनो आं दहाय दुगैना ओंखाम जाखांबाय आं दा दुगैला मानो नांगौमोन गोब्रामदों गाबोन लांफैदो इसेबां मानि लोमजाखायाखैबा ना औ हो बेसेबां माया फैसा लाया आङो लाया आं लाया सोरबा बिदिनो होलाङो ओमफ्राय दहाय दरमा आं जेबो बुंनो रोङा बिदिखौ आं अजा नङाना बिजावासो Hah? Kau mari usna ya? Hah? Kau sudah macam berapa sudah? Mai udah. Labalai. Mai dia gudung fudung dah. Mai dia gudung fudung dah. Mai.
कुकाराव भिडिअ खालामजानाय नंला बायदि मोनबाय आरोखि आङो माने बियो केमेरायावनो नायनानै डाइलग खालामबाय थागोन बियो माने गोसो होनाय नङा बियो सासे दासो बेरायनानै फैदों बियो बेहानि बिया टिउसन दं नालाय बेसेबां नार्सनाखै दा दसे थानानै फरायसिगोन ओमफ्राय बेखौ सोंदों आरो बोरै जागोन होननानै माने आं रोङाखै बानायनो ओमफ्राय मा बुस्थुथाय फुंसुरि नामा माने जुंखामनि नामा ना नङा माबा माइरंबो दङ माइरंजों जुंखाम संख्रि बानलु लागायजोबनाय होनदों माने आं जाफेराखै मोनजाफेराखै माने बेनि नामाव खायद' मोनदों आरोना अंगनादियावहाय ओमफ्राय दहाय एवदोंमोन आङो माने जायाखै आरो सारायावहाय एवनानै थावजों एवबाय ओमफ्राय दै होदोंमोन ओमफ्राय जाजाथाया गोबाबा मारैबा सैमा खिनाय बायदि रग' रग'जोब आरोना बुस्थुआनो माने जायासै मुगैनानै आंथ' बेखौ नुनानैबो ओंखामखौ जानो हाबावाखैसो आरोखि आङो माने बोरैबा एकदम स्टाइलानो मोजां नुखाथाराखै आं गाज्रि नुखादों आरो ओमफ्राय मालाय सङोनो कुकारावहाय थावजों एवगोरनानैहाय दैजों गाबहोनांगौ जाहैदों आरो कुकार ओंखाम संनाय बायदि ओमफ्राय आंना होदों मा ओरैनो एवनानै मा होनो मारैबा मा नाम होनो सुजि बायदिसो एवदों आरोना आङो बेखौहाय ओमफ्राय सुजिखौनो होनो इमान टाइम लाबाय आङो बावनानै बेबायदिनो एवबाय आरोना माने जाजाथायाखै आरो गोरायैनो थादों जुंखाम नालाय जुंखामाथ' ओरैनो गोबाव लागोन गोरायाखायानो जुंखामाथ' बेबायदि आरोखि दिनै दे बिलुनो हरदो गोरलै बायदि गाहाम होमबा लोगोफोर बेयावनो दोनथ'नोसै नामा गथ'आ माने टाइम पास खालामबाय थागोन बे फरायनाय नङा आरो बिदिनो थाब खालामबाय थायो बे आं मोजां नार्स नाबाथाय बिदि भिडिअ खालामबाय थाबाथाय जानाय नङा बिसोर भिडिअ दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय आंनि चेनेलखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामदो लोगोफोर